आं दिनै थांनो ओंखारदों गयबारि गामियाव आरोना माने गामियाव थांनो ओंखारदों जोंहानि न'आव आरोना माने आंनि जोनोम न'आव आरोना नोंसोरथ' मिथिखाबाय जोंहा सिस्टारा दाख्लै हाबा जानानै थांबाय दा फैगोन आठमंगल जोंनि बर'नि नेम बायदियै 8 दिनजों 8 मंगल फैयो आरोना दा बेनो 21 तारिखआव फैगोन नालाय दिनैहाय गामिखौ रायजो राजाखौ बाननाय लेंदों आरोना बाननाय माने बिदिनो सोर मा हरो सोर मा हरा बेबायदि रायलायलायगोन आरोना जेनेब्ला मा खालामनाय जागोन गामिखौ जाहोगोन ना जाहोआ बेसेबां ओंखाम ओंख्रि नांगोन बेफोरबायदि रायलायगोन आरोना बेखौ होनो बाननाय जोंनि बर'आवहाय ओमफ्राय दा बेखौनो गामिखौ जाहैना जाहोआ रायलायनो थांगासिनो जोंबो थांगोन आरोना सोर सोर थांनो होनोब्ला नै जोंहानि मेंख आरो फिसा फिसौफोर नै फिसाफोर आरोना सानै जों थांगासिनो आरोना बेदर एवहैनांगौनो आंहा आरो जोंनोहाय नारजि ओंख्रि संनानै दोनदों जाहैदों बिमायाहाय स' नारजि ओंख्रिजों लोगोसे ओंखामबो जाबोगोन ओमफ्राय आं हर थाबोआ दै गाइसमोन दा मोनायावनो जेरैबाबो फैफिनगोन आरोना आं मालायनाव उन्दुनो ओंखारा एक्सुवेलि आंनिनो न'मोन अब्लाबो आं बेयाव थायैया 12-13 बोसोर जाबायना हेबिट जाबाय आरोना मालायनि न' मोनबाय दा हा उन्दैनिफ्राय थाखायाबाबो जाय हग होनबाय आं हरैबाबो उन्दुनो ओंखारखाया आं जेराव थायोबावबाबो उन्दुनो ओंखारा आरोना आङो मालायनि बिसिनायाव मेगना ओरैबायदि जोगो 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 जायो हिरा बायदि आंना मबाइल नायनानै नेट टेट जोबजोबगोन बेटारि जोबजोबगोन होनबाबो उन्दुनो ओंखारा आरोना बिराद गाज्रि हेबिट आरोना आंनाहाय स' बेखौनो थांगासिनो दिनै 9थाबाबो फैफिनगोन आरोना जायै लोङै स' दिनैहाय मा जायो आं देखायलांनो नाजानोसै आरो नायबानो थाबाय जाबाय चलो लामाफ्रा गोदो आं कलेज फरायनाय लामाया आरोना हाय हाय दोनैबो लाखिलाय खाजा लायनां दे लाखि नुबाय गासिमोन आं गोदो बावनो कलेज फरायोमोन आरोना गसाइगाव कलेज गसाइगाव बावनो बोसोरथाम फरायदों आं बोसोरथाम माने 6 बोसोर फरायदों 6 बोसोर फरायखौ माथो 2 बोसोरालाय माबा आरो नोंजों हाबा जानानै आरो होफिनबावबाय कलेजाव फैनाय नामैनो बे लामाजों बेरायफैयोमोन आरोना जोङो नैबेजों आंजों ओमफ्राय नोंथ' कलेज फराया आं कलेज फरायो होनबाबो जोङो बे लामाजों बेरायफैयोमोन आरो आयौ बावबो एक्सप' जादों नै सार्काससो जादों आरोना बाव सार्कास नायफैथाराहां मोनजाया मोनलोङा दासो जानो नागिरदों दासो जाहांदों जा बेजों फैथारोमोन आरोना जोङो नैबे दालाङा बे समाव जों गोसथोलायनाय टाइमाव औवानिसोमोन आरोना बिबारफ्रा नाय बिदि गैजोबामोन आरोना दैयाव दालांल'मोन आरोना दैसायाव ओमफ्राय बोरै फाथोबारि गोजामोन आरोना बे फाथोबारिजों ओरै बेरायनो थांथारोमोन आरोना जोङो जा इन्टारेस्टिंखामोन आरोना जिरायोमोन ओरैनो ओरैनो मिनिदोंलाय दालांफ्राबो नै दा नै दालाङा बिराद हेभि जाबाय आरोना नैबे लामाजोंनो आरोना नैबे लामाजों थाङोमोन जों नैबे लामाजोंनो दा लामाया मोजां जाबाय आगोलाव बिदि नङामोन थेबोलाबो बेल'खा चेयार टेबोल लायखाबाय आरोना दा मोनानि थाखाय मा संगोन नोंलाय सङाखै जेबो नारजिसो संदों नोङो माखौ संबाय था नांगौखौ सङाबालानो लाबा नाफोरखौ आं एवनोसै बाहेरायाव बैयाव अगदाबाव संसै नाखौ गेसाव मानो माबायाव अगदाबाव संनांगौ लाय बिबौआ फिसौजोनो थोरसि लाबोदों थोरसि गोमो सनानि थोरसि बेलाय फिसाजोनसो लाबोदों बेलाय थाइबाय आं सजिनायालाय फिसाजोनोसो जाबायहाय खेवनानै देखायदो बाल दे सोरलाय खोरिलाय बिमानावल' कमप्लेन मा आङो हाग्रायाव जाबायहाय अरिजिनेल फाबो जोंनाव फैग्राखा बियो बेसेबांनि बे 4000 मा होनदोंथाय खोनायाखै आं
4,000 2 केजि 150 ग्राम मा फैसा मोनलाय अबे फैसा मोनगोन नोङो दाखालि कचबिहाराव मानसि दोनलांनाया लटारियाव 10,000 जाखोमाखै मादै सिख्लाफ्रानो सोरबा जामु नुदों सोरबा बेदर आइदों गार फाग्लि आराय बांखो गोदा थाथेबायबाव थारमाने एसेल' आरोना मानसिफोरा खावसेल' लेंदों औ आंखौल' मोजां मोनो रावखौबो जोंखाया रोंखाबावासो संनो रोंखाबावा नुनानै माबानि जालांसै